इएम रनजित बसुमतारी, एमपि रोनगोरा नार्जारी आरो एमसिएलए अमर बसुमतारीमोननि नुजाथिनायजों थुक्राझार BBCA मिशननि कम्पाउन्डआव कमिटि हल लुफुंनो अन्थाइ खाम्फा बेखेवदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय थुक्राझार BBCA मिशननि कम्पाउन्डआव कमिटि हल लुफुंनो अन्थाइ खाम्फा बेखेवनानै होयो इएम रनजित बसुमतारी, एमपि रोनगोरा नार्जारी आरो एमसिएलए अमर बसुमतारीया। बे हाबाफारियाव थुक्राझार BBCA मिशननि गागि दैदेनगिरिफोराबो बाहागो लाफैनानै हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामो। दिनै थुक्राझारनि बाप्टिस्ट चार्च बेनि सिङावहाय मोनसे कमिउनिटि हल बेनि अन्थाइ खाम्फा गायसननायनि हाबाफारि आरो बे कमिउनिटि हलखौ जोंनि BTC सरकारनिफ्राय मानगोनां प्रमद बर' बिथाङा अनसुंथाइ हरनाय जादों आरो बेनिनो जि हाबाफारि जों दिनै मावफुंनाय जाबाय आरो बे हाबाफारियाव मानगोनां प्रमद बर' बिथाङा फैनांगौमोन नाथाय चिफ मिनिस्टार बिथाङा जोंनि क'क्राझाराव फैनायलाय टाइमखौ सोलाय सोल' खालामनानै जों दिनै आंजों लोगोसे जोंनि मानगोनां इएम रनजित बसुमतारी आरो मानगोनां जोंहा सायखं बसुमतारी जोंनि एमसिएलए जों साथामजों लोगो नांनानै बे हाबाफारिखौ जों मावफुंदों आरो बेवहाय फैनानै जोङो अन्थाइ खाम्फाखौ गायसनबाय। बेयो गासैहाय 145 लाखसनि मोनसे प्रजेक्ट जागोन आरो आं मिजिंथिदों बे प्रजेक्टनि गेजेरजों नैबे ओनसोलावहाय जि कमिउनिटि सेन्टारनि जे मोनसे अभाबमोन बेयो पुरन जागोन आरो खामानि मावनायाव खोब मोजां मोनसे थासारि फैसिगोन। जोंनि मानगोनां चार्चनि दैदेनगिरिफोर ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरनिसिम आं गाहाम हामलायनाय बावदों। BTC सरकारनिफ्राय बयनिसिमबो गाहाम हामलायनाय आङो फोसावबाय आरो फैबाय थानाय समावहाय जोंनि ओनसोलाव नैबे हाबाफारिनि गेजेरजों गोजोन थासारि आरो सुबुंनि खामानि मावनाया मोजाङै जाफुंलांगोन होननानै आं मिजिंथियो।